नै बायद'नाव हालदै लांफैनाया आरो ना मासे बायनानै लाबोफाबाय आं ना हमनाया नाजों ब्राब जानानै मोखां दख'ना गासिबो नै हाब्रु नांजोब्बाय दुगैयाबानो उफाय गैया आल्ला जि मोजां देलायनानै थांनाया फुख्रिया रानथारबाय फुख्रिखौ रानबा सेन सानांगौ र' सेन नै ना फायखारि जालायबाय मादैया ना हलायबाय हालदै लायनो थांनाया ना गिदिर गिदिर बोखांनानै दं लानानै फैनांबाय बायनानै लाबोबाय आं फायखारि जानो होनबाबो हागोन नै मादैया फायखारि उफाय गैथाराबा फायखारिबो जानानै जानांगोन मालाबा लाइफआव जेबो गैथाराबाथ' फायखारिबाबो जानांगोन ना फायखारि जानानैबाबो जाखानांगोन गैयाबालाय आरो मा खालामगोन मा खालामा मानसियालाय राव फाग्लियाबो बिदि रोङाहाय गोदाफेराबाबो गोदायानो जायानो आङो ओरैबायदि साइज जाखाबावदोंसो माजों जानांगौथाय टमेट'जों जानांगौना आलुजों जानांगौ आलु जहलजों मख्लायनोसै थाब थाबनो ओमफ्राय आदैया दिनै फैगासिनो आदै आलासि फैगोन नालाय नाखौ लाबोबाय आरो आं आलुजों आराम माबा जहल संनानै जाहोनोसै जोंहा आदै आलासिनो साननै सानथाम थाहैनायावनो आलासि जानानै फैगोन नालाय एसे गोथाव जानोसै बेरायथों मस्ला सामब्राम गुफुर देनायखौ होबाय आङो कालार पालार होखाजोबनोसै आलुखौ रुनानै साग्लिनानै जब्ब' होग्रोबाय लोगोफोरनो ओमफ्राय लोगोफोरनो नाखौ जब्ब' होबाय मादैया आलुजों नाजों आलु स्राय स्राय साग्लिनाय लोगोफोर बिराद गोथाव मोनो आं ओमफ्राय आलुखौबो माखासे बिगुर लेबदों माखासे बिगुर लेबाखै गोबाव गोदौ होनानै जाथारनोसै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै आलुजों नाजोंआ आलु जहलजों नाजोंआ ओमफ्राय खांनोसै संख्रि बानलु नांजोब्बायानो आहा आलु ना लोगोफोर जेबो ओंख्रि गैया हाहा एकदम जि गोथाव गोथावहाय आयै आयै ना खर' मोनसे लानजाय मोदोम नाया बुरजाखाथारना सेरसेनि एसेल' खम आयौ माखै जानो माखौ दोननो मोनलायलायथारबायहाय गुदुंथार ओंख्रियाबो दहायनो हायदों दाबो सुवाखै ना पामप्लेट रुपसान्दा ना मा होनो रायज्लायनो रोंलायासैहाय लोगोफोर
सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय। नानि लान्जाय जाबा बुद्धि गोरों जायो ओंखायनो जानांगौ आरो एसे एरबावथों बुद्धिया। बै थाइसे जादोंमोनलै माबा हाथाय थेलाबावबा बुरिनायखौनो गोखै जानो हाला। गोथानसै गाला गिला जाजोब्बाय दोननायफ्रा जानायफ्रा। बरिया गोथाव। बेसेबांबा गोबाव उनाव दिनैसो आलु ना गोथाव गोथाव जानांगौ। जानो गोसो गैयामोन ना बायदेवनो हालदै लायबाय हालदै लायबा नाया बोखांनानै दं लाबोलायबाय माथो होनबावनो। आरो लकेल ना आदैथ' गैया नालाय हारसिं गोदाबाय आं फायखारि बादि। जा मोजां जाबावदों गोदानाया ओमफ्राय आंना सुसु बे नाखायसो बारा सुगैबावा। पामफ्लेटआ बारा मोदोमथायाना बिदियाव उदैयाव गोबा गोबा थायो ओमफ्राय जि गिदिर गिदिरबाबो सेरसे जानो नागिरा मोदोमा गोबा जायोना। गांलाब गिदिरथारमोन नङाबा खाथलाफ्रा एसेयावनो अजन जायो खाथला नाफ्रा मोदोम गेहेन जायोना। आलुखौबो बिगुरैसो हाबावदों आं माखासे आलु बिगुरै मोनजाथाराखैना।
뭐야? 토마토 비블로 켈크 그다 코로말라 설배 코로 나 코로 거지게 더문네